Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीटी प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' गाइस आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय जोंहानि कक'आ चकलेटनि बारि बागानखौ आङो नोंथांमोननो देखायनो होननानै आङो ब्लग भिडिअ लाना फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंथ' उदालगुरिनिफ्राय फैबायना, ओमफ्राय दायो आङो बेंटलाव दोङो। उदालगुरिनि कक'आ चकलेट ब्रान्चखौथ' आङो नोंथांमोननो देखायखाबाय। नोंथांमोना दा खाथियावनो मोनबाय, खाथियावनो लायदो। जोंनि बेंटलसिम फैनानै उदालगुरिफोरनिया बा ओरै उदालगुरिनि सानजा मा गामि दं जोंनि बेंटलसिम फैनानै लांफैनो गोनां जानाय नंला। आरो खनसे बुंना होबावबाय आरो आंना नैबे आंनि दिनै कक'आ बागानखौ शेयार खालामनायनि सिगांनो लोगोफोर। ओमफ्राय नै आंना ओरै हासबेन्डआ फैदों। ओमफ्राय गोबां मानसिफोरा मा कक'आ मा चक' इदिसो होनलाबायो नालाय, ओंखायनो कक'आ चकलेट बिफाङा माबायदि नोंथांमोननो आङो दिनै मोजाङै फोरमायना होनो होननानै ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगो। मोनसे खोथा, 1000 दालला न'सिम डिलिभार खालामना हैगोन, न'आवनो गारना हैगोन आरो जायफ्रा गोबां एमाउन्ट खालामनो गोसो, जेन'बा गाव हारसिं हायाबाबो माने सानै साथामजों लोगो नांनानै 1000 दाल जालानो माने जों हैगोन आरो। ओमफ्राय एसे केरिं चार्ज लानायसो जागोन ना? केरिं चार्जआ माने मिलायना लाजागोन। माने केरिं चार्जआ जाहैबाय जों एसे एनै नोंसोर माबालायलानो जाबाय, मिलायलायनांगौ आरो न'सिम डिलिभार खालामना हैगोन मिलायलायबानो जागोन आरो ना। जेनेबा बहाय 50नि मोनग्राखौ 60 खालामहैनांगोन आरो बेल'। बेनो आरो दासान्दि बहुद अफारा सोलिखाना दङ आरोना, डिसकाउन्टआव होजोबबाय 40नि लाबो दं, 30नि लाबो दं जोंनावहाय। लांफै दा बेंटलावसो दे, बे उदालगुरियाव नङा। उदालगुरिना माने 70 सिमाव दंहैयो आरो 70 1.5 फुट 60 नालाय। 70 60नि दं हजोंहाय, बिराद गिदिर गिदिर। जों फिक्स प्राइसखौबो नैबे भिडिअनि ओमफ्राय गेजेराव बुंना जायफ्रा होबाय। माने उदालगुरिनिबो आंनावसो कन्टेक्ट खालामोमोनानो, माने फिसा नांगौला, माने फिसाबो मोनगोन, ओमफ्राय 1000 दाल नांगौला 1000 दालबो मोनगोन। ओमफ्राय माने हम डिलिभार खालामनायनि बेब'स्था लाबाय आरो, डाइरेक्ट हम डिलिभार फैनांनाय नंला, न'आव नेनानै थाबानो जाबाय, कन्टेक्ट खालामगोन फैगोन। मोनसे खोथाबाव, मानसिफोरा बेसेबां प्रफिट मोना बेखौथ' बयबो मोनथिनो लुगैदों नालाय, ओंखायनो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिना लानो हागोन आरोना। ओमफ्राय दायो नायदो आरोना, आं नै बारि खनायाव फैनानै मानि थाखाय भिडिअ लादों आं नोंथांमोननो एसे फोरमायना होनि। फिसाजो आंना उन्दुदों, ओमफ्राय बियो सेल्फि स्टेन्डखौ लानानै हाय मामा टिडि होनबाय थायोना, ओमफ्राय बियो दा भिडिअ लानाय खोनाबा गावबो भिडिअ ओंखारफानो दावराव खालामो। ओंखायनो आं मोनफ्रोमबो भिडिअआव आं बुंना होखायो आरोना, किसुमाना मानो देखायाखै होनना बुङो नालाय फिसाजोखौ, ओंखायनो आङो बुंना होखायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओंखायनो दिनै आङो नैबे सेल्फि स्टेन्डखौ आं लानाय जाबाय आरोना लोगोफोर। सेल्फि स्टेन्डखौनो होनना बुङोमोन दा, बांद्राय मोनथिला लाङा इउज खालामिखायनो आङो। ओमफ्राय नोंथांमोना नायना लादो आरोना लोगोफोर। आरो नोंथांमोना नायनानैल' सिरि थानो नाङा दे, कमेन्ट खालाम लोगोफोर। माबाफोर मोनथिनो गोनांब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंनो सोंहरनो हागोन। आरो आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होबाय थाखायो, नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बाराव माने जोंखौ कन्टेक्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरोना, आइडिया लाहरबानो जाबाय दे लोगोफोर। आइडिया लानायजों लोगोसे माने हा खालिफोर दंबा गायनानै लानो हागोन आरोना। ओंखायनो दा नायदो, आं देखायना होनोसै। नाय लोगोफोर, नायनानै लादो कक'आ फिथाइया माबायदि। नै बे जाबाय गुदि, ओमफ्राय बे गुदियाव नोंथांमोना बोरमा खि बा मोसौ खि बा न'आव जाबोर जाथोर सिबनायखौ बेफोरबायदियाव ज' हासार होजायो आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय दा बेबायदि थायहांबाय फिसानो, ओमफ्राय नैफोरबायदि मुसि गारोना लोगोफोर। बेबायदि मुसि गारनायखौ माबायदि जोथोन लायो बेखौ नोंथांमोना मोनथिनो लुगैबा कमेन्ट खालाम आरोना। आरो नेक्स्ट भिडिअआव जों बेनि बागै लाना फैगोन, बेफोरबायदि मुसि गारनायखौ बिफाङावनो बोरै जोथोन लायो आरोना लोगोफोर। दायो नै बेफोर थायहांबायना, बे देरनो बारा टाइम नांनाय नंलानो, ओरै नायनानै लादो। नै आरो गोजौआव ओरै देखायना होनै एसे समायनानो। बहुद फिथाइ दं, दायो अखा खम जासिगोन ना, बेफोरो बारा मुसिगारनाय नंला, थाजोबसिगोन आरो नुदों। ओरैबायदि फिथाइ दं दायो। ओमफ्राय आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे खोथा फोरमायनो सानदों आरोना, गोबां सेंग्राफोरखौ नोंथांमोना गोजान गोजानाव खामानि मावनो थाङालासे न'आवनो जा हा एसे दोङो
नोंथांमोना नैबे बिफांखौ गायनानै ला आरोना लोगोफोर 1.5 बोसोर 2 बोसोरावनो नोङो बिनि नोङो प्रफिटखौ मोनोब्ला नोंनो मा नांबावगो बिनिखायनो नायदो दायो आं हासबेन्डनि सायाव बेसेबां आजादि मोनजादों दा सेंग्रा समावनो बियो मालाय आं देनां हाबा जाबाला आंनि बा बुरिखौ बोरै फिसिगोन होननानै बा जाय आंनि आंगो जायो बेखौ माने बोरै फिसिगोन बोरै जाहोगोन माने फिउचारखौ साननानै आंनि बोराया बे बिफांखौ गायनानै दोनबाय ओमफ्राय दा बिनि न'आव आं फैनानै हाबा जाफैबाय हाबा जाफैनायजों लोगोसेनो बेफोरबायदि बारि बागानाव बिदि समायना रमायना फिथाइखौ नुफैबाय बेनिखायनो जेसेबांखिनि हा खालि दङ नोंथांमोना गायनानै ला बे कक'आ दंफांखौ आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो गोबां न'खराव माने बिमा बिफायानो जा सोरबायानो जा बिनि प्रफिटजों हेल्प होनो हागोन आरोना लोगोफोर गाज्रि मोननो नाङा आं गावखौ गोग्गानानै लायाखै आरो आंनि हासबेन्डखौबो आं गोग्गाना लायाखै आरोना मानो होनबा आंनि हासबेन्डआ जा माने गोथौयै साननानै बेखिनि दिमागखौ बाहायनानै मालाय नै दा बे गायबाय नालाय बिराद गोजोननाय दं आरोना दा नै बे कक'आनि बिफा जाबाय आरोना दा आंनि हासबेन्डआ नै नायना लादो नै आरो ओरै फैदो नै बेलेग बेलेग दं आरो थेंक इउ दे थेंक इउ बाख्नायनि थाखाय थेंक इउ आरो नोंथांमोना गासै मोनसे खोथाबाव नोंथांमोना आंखौ इफोरबायदि ड्रेसजों मानो बानायदों दासान दख'नाखौ गाननो आं लागाखौ हायो खिन्थु ओरैबायदि आंहा देहाया मोजां नङा उदैफोरा थिग नङा दा दख'ना थेबाय थाबाबो उदैया सायो बेनिफ्राय दा ओंखायनो आंखौ बोराया जेरै गाननो गोसो ओरै गानना था होननानै बुङो ओंखायनो आं दा गाननानै थायो आंनि न'खराबो जेबो बिदि गाज्रि मोननाय गैया गासिबो सापर्टखा गाननाय जोमनायाव जेबो हेंथा गैया आंनि भिडिअ बानायनायानो जा अनेकानो जा आंखौ गासैयावबो न'खरनिफ्रा सापर्ट खालामो आरोना ओंखायनो न'खरनिफोरखौ थेंक इउ होनो लोगोफोर दा नै नायनानै लादो ओरैबायदि मोजां मोजां थायदों गाहायावबो दं नै लोगोफोर देखायला गाहायनिखौ गय फुलि गोजा सोरनोबा गय फुलि नांगौला नै ओरै गय फुलि बागानबो दं बेसेबां गय फुलि नांगौ नै गय फुलिबो मोनगोन आरो गय फुलि मा फुलि माने मोनगोन आरो नै बिदि मुसि गारोना बिदि मुसि गारनायखौ बोरै जोथोन लायो आरोना नोंथांमोना मोनथिनोबा गभर्नमेन्टआव सोंहर जोंनाव आइनि फिथाइ गिदिर गिदिर दं बैनि नायदो नै आरो रेडखौ देखायहैथो ट्रिनि बेलेग बेलेग भेराइटिस दङ दे लोगोफोर होबाय जों दिनै स्टेन्ड लालायनानै भिडिअ बानायनाया नायदो नै नोंथांमोना बेबायदि गयनि गेजेर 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 जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै थांलायनोसै जों दा नै आरो देखायबावबाय जोङो जेसेबां हायो जों देखायगोन नोंथांमोननो नै मोजाङै नायनानै ला कक'आ चक्लेट ओमफ्राय बे बेसेबां बोसोर जाखोमोनलाय बे बिफाङा नैबे 3.5 बोसोर 3.5 बोसोर ना नै बेबो थायखाबाय बे गय थानायावहाय दालाय गाहोदोंलै बेखौ एसे बोरैबा खालामबाय आरोना गय थाग्राफोरा मोजां दोननो रोङाखै नै दा खिलिफिनबाय आरो नै बेखौ इदि खालामो आरोना प्रुनिं खालामनायखौबो नोंथांमोना नुगोन आरो जों हगारखाबाय नैबेखौ दोनफिननोसै गादोंमोन ना दे दासान्दि बिराद हाग्रा जानानै दोङो बेसेबां जोथोन लानो आरोना हारसिं मानसि नै बिबारा अयथासार बारनानै दोङो नै हासि बिफांबो दोङो ना जोंनाव जारु थाबायबाबो थाबायथ्र'नो हाया आरो मोनसे बारियाव दंबावो बेनिखौथ' देखायहैनांगौबा जा गोजान खस्थ' बाखायो उनाव देखायनाय बेखौ नै बिदि बारनानै दंजोबो नै आयै अयथासार मोजां मोजां बारखादोंना नै ओमफ्राय इयो बोरै हाबसोसो थायना दोनखुमाय नैला नै अयथासार थायखायो नै आं दा गुदिनिफ्राय लाबाय आरोना नायना लादो नै बिबारा माबायदि मोजां मोजां बारखादों नै फिथाइया बेबो फिथाइ ओमफ्राय बेबो नै गोरलै गोरलै ओरै बिबार खोमा बिबारबायदि बारबोयो आरोना लोगोफोर ओरैबो नायनानै लादो नै
अयथासार मोजां मोजां बारगासिनो बारनाया बारबायनो थाखागोन थायनाया थायबायनो थाखागोन आरो मुसिगारगोन आरो एसे एनैयाथ' मुसिगारखायोना बेखौ जेबो साननो नाङा आरोना नै 1.5 बोसोरनि बिफाङा 1.5 बोसोरावनो थायदोंमोन आरोना लोगोफोर बिबो आयो बिफाङानो लाखि बोसोरसे मास मोननै नै थायो आरोना आयो नै दाबो अयथासार खालि खालायाव बिदि नै ओरै दालायाव मानि थायखादों बेसेबां नायनो नों नायबाबो नायथ्र'हाखाया आं गोजानाव थालाय लायखानांबायनो लोगोफोर ओरै सिङाव हाबना आङो बिनि खाथियाव नै नायनानै लादो किसुमाना ओरैनोसो बुंदों मादों होननानै सानगोन ना ओंखायनो जोंनियाव थानायखौ नोंथांमोननो प्रुफ होबाय आरोना लोगोफोर लोगोफोर आरो बेखौ देखायबावनोसै आं मेदामा थांबाय दायो माने फिसाजो सिखारबाय नालाय लायग्रोबाय आरो आं देखायनि दाना नैबे गुदिनिफ्रायनो थायखायो नै माने माखासेया अमा हुद्रुदबावोसो जोंना अमाया हाब्रुआव दुगैबाय हुद्रुदफैबाय ओमफ्राय बिदिनो फिथाइयानो थायनो मोना नै बेबायदि गुदिनिफ्रायनो थायगोन आरो बहुद फिथाइ थागोन दायो माने अखा खमना नै फ्राव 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 नै बिराद फिथाइ दं दायो एकदमबारेनो फ्राव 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 जाबथु नै बेलेगखौ देखायबावनि र' ओमफ्राय नै सोरबा फैनायफ्रा मोनथिगोन बे बिफाङा बेसेबां थायदोंमोन नायफैनायफ्रा सिगां नायफैग्राफ्रा मोनथिगोन आरो नै बेबायदि दंबावो दायो बे बिफाङा फिथाइया ओरैबायदि थायदोंमोन बे बिफाङाबो नै दायो माबायदि बिबारा नै ओरैबायदि दालाय बिराद दालायफ्राबो अयथासार थायखासिगोनलायो नै फिसाजोआ सिखारबाय बदादै दालायाव दादै गासिबो बिबार गोजा नै ओरैबायदि बिबार बारदों नै ओमफ्राय गिदिर माखासे दंबावो नै गाहायल'खा बिफाङालाय अमा हुद्रुदनायनिलाय नैबे गुफुरनो नङाबा बे गुदियाव खिथिं बारखायो थायखायो अमासो डिस्टार्ब खालामो नै माबायदि बिबार दालाय थाजोबखागोन बियो माने अखा गैयाना एबार अखा खमबाय एबार मुसिगारलाबाया दालायानो सुंथानांलाय जेनखाबाय नै बे नायदोलाय लोगोफोर नै गाहायल'खा बेबो अमाया हुद्रुन नै गाहायनो नङाबा बे गुदियाव खिथिं थायखायो ओमफ्राय नै नायदोलाय बेना गिदिर जाहांबाय नै गिदिर जाहांबाय बदंगा माने बेबो गिदिर जाहोनो फरमुला थायो बेबो माबायदिला गब्ल'होनो हागोन फिथाइखौ माबायदिला देरहोनो हागोन बेबो फरमुला दं लोगोफोर नै ओरै बिबारबो नुबाय थागोन नै ओरै गिदिर माबाबो नुगोन फिथाइबो नुगोन ओरैबायदि नै जाफबखाबाय माने अखा खमबाथाय जाफबखायो मोनसे फांसे बिफाङाव फैबावलायबाय जों माखौ देखायथ्र'नायलै लोगोफोर गासिन एकदमबारे नै नोंथांमोना नायनानै लादो ओरैबायदि बिबार मथे दालायफ्रामबो बिबार एबारनि नैबे माबानाया बिराद थायो आरो अखा खमना नै थुराल' नै बेफोरो थाजोबखागोन देमबायलायगासिनो मुसिगारा अखा खम जासिगोन ना नै हाबाब जाहाबखासिगोन आरो नै नायदिंनानै लादो आरो लोगोफोर फिथाइखौ देखायग्रोनोसै दा नैबेयावबो अमा हुद्रुदनो गाहायाव गैया नै सुबायदि नै फेथें नै नोंथांमोन नै लोगोफोर नोंथांमोना बिफाङानो बारा गिदिर भिडिअ रियेलाव फैनानै नायफैबा साबसिन नुबावनाय ना
नै बिफाङाबो बेनोसै गिदिरा भिडिअआव जेरै खिन्थु बेबायदि नुहैखायो फिथाइखौबो आरो माने गावनि मेगनजों थाबायनानै बेरायना नायफैयोबा साबसिन मोजां मोनबावनाय आरोना गोसो गोरबोआव बेखौ नायना लादो ओमफ्रायहाय दा गोजा ट्रिनिटेरिय' भेराइटिस होननायखौ देखायगासिनो नै थ' बागानाव हैद माखौ नायथ्र'नायलै नै लोगोफोरनि माखौ नायथ्र'नाय बेसेबां फिथाइ नायथ्र'नाय नै नै हाबाब अखा खमनि दा एबार अखा गैला अखा सिजेना नायदो आरोखि एबार फिथाइखौहाय नै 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 दे देखायगोन नै गोजौआव हनै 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 हाबाब हाबाब नै नायख'नो हा ओरैथिंथो नै बिबारा जाहाबखादों नै बेयावबो नै नै बिफाङावनो जाहाबखायो नै हाबाब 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 नै बांद्राय मोखाव नांला खाबथानांलायखाबायमोन नै थांनाय बोसोराव नै बेखौ खाबथानांलायदों नै लोगोफोरनि गयावहाय नै दुरुं माने देबमो नालाय ओरैबायदि फिथाइ जाखायो नै है नै बिबारफ्रा बेफोर थाजोबखागोन आरोखि लाद्रा लाद्रा लाद्रानो नै दा एबार गोजाखौ देखायनि गोजा ट्रिनिटेरिय' होनोमोन ना इखो नै बे भेराइटिसखौ नायदो नै गोजा गोजाल' नै अयथासार मोजां सुन्दुरि नोंबो नायदों मामि हा औ नै देखायहरनो नै नायनानै लादो नै नायना ला नै लोगोफोर बियो पिंक कालार औ रेड पिंक ना रेड पिंक होनगोन ना इखौ नै नै लोगोफोर नै गोजाननिफ्राय देखायबां नै नै बिफाङाथ' बेनोसै नै नै माने देग्लायसो फार्स्ट टाइम थायदों आरो बारा माबायाखै थायाखै नै बिबार लागासिनो नै नै हरैनो नै बेबो नै देग्लाय थायजेनदों 1.5 बोसोरनि बिफां 1.5 बोसोरनि बिफां नै अयथासार जारो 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 नै नै बिफाङानोथ' बेनोसै नै ओरै देखायदो ओरै थांलाय नोङो माने बारिखौथ' जों खावसे गिदिंना फैजोब्बाय ओरैहाय खोलाहानि फारसेयाव एबारे जों साहा गालावनि फारसेयाव बेरायफैदों आरोना बेसेबां बेरायनो माने मेंजोबखागोन आरोना बे बारि गंसेखौ गिदिंबाय थानांगौबाथाय देखायबाय जों थेवबो फारनै बारिनिखौबो जाहायो एसे एसे नै बेफोर थायथ'वाखै आरो दा बेयाव फार दिंखिया बिलाइजों माने मानफबजोबना दंमोन ना बेसे जोथोन लानो हारसिं मानसि नै बोराया जोंना ओरैसो दंहैयो सेकेन्ड टाइम थाङा खनसे फार्स्ट श्रेणिया फानजोब्बाय दायो सेकेन्ड श्रेणि नै बेयो बेबोथ' थायबाय दाना बे फार्स्ट श्रेणि बियो नै हाबाय बदंगा बदंगाथार अयथासार साइज किउट किउट थार ना बिराद गिदिर गिदिर बेनिबो बैथिबो दोङो दा नै बेबो 1.5 बोसोरल' जादों आरोना एसे सिगां थायबावगौमोन बियो एसे बोरैबा जादों एम्फौ अरखाना बिफाङा नै बेबो थायबाय नायनानै लादो नै ओरै फारसेथिं फैबावबाय आरो नै अयथासार गिदिर गिदिरखा नायदो आरो नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो मोजां मोनबायबा मोजां मोनबाय आबौमोन आबैमोन आमाइमोन आदामोन बाजैमोन जायखिजाया नोंसोरो गासिबो नायनानै कमेन्ट खालामहरदो लिरना हरबानो जाबाय
मोजां नुदों नोंसोर भिडिअ बानायनायखौ कक'आ चक्लेट बिफां देखायनायखौ होननानै कमेन्ट खालामहर दे नै नोंथांमोना कमेन्ट खालामबासो गोसोफोरा मोजां मोनोना अ नायदो माथो जोंनि भिडिअखौ होननानै एसे नायनो नै नायनानै लादो आरोबाव देखायजोब्बाय जों ड्रनसो मोननांसिगौमोन खनसेनो देखायनो हानाय ड्रनावबालाय मा मोजां नुनाय फिसा फिसासो नुनाय नायनानै लाबावदो लोगोफोर नैबे कक'आ बिफांखौ जों आगष्टनि लास्टआवसो गायदोंमोन ओमफ्राय बेसेबां देरखो नै नायदो स' लोगोफोर दायो आङो जोंहानि कक'आ बागानखौ देखायखांबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो जोंहानि कक'आ चक्लेट बागानखौ नायनानै मोजां मोनबाय होननानै ओमफ्राय नोंथांमोनाबो गोसो दंब्ला थाबैनो गायनानै लानो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जा हायो आंथ' बेखौ देखायना होखाबायनो उनफोराव आरो मोनसे बागाननिखौ देखायना होगोन दाथ' थांनोबो हाया माइबारि नालाय ओंखायनो जों थांनानै देखायगोन सानबाबो गिनानै थायो आरोना जिबौ एम्फौ एनला ओमफ्राय दाथ' हाग्रा बंग्राबो आथिंफोराव मानलु मानला जागोन ना ओंखायनो आं थाङाखै आरोना जेब्ला माइ हायो होमबानिया आङो नोंथांमोननो देखायना होगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मानसिफोरा गोबां मानसिफोरा मानो होनबा बेकाराव दोङो ना बिसोरनि थाखायबो आं खावलायो गायनानै ला बे 50-60 सुथुरखौ नोंथांमोना गिनानै थानो नाङा आरोना लोगोफोर जोबोर खम समावनो नोंथांमोना बे कक'आ चक्लेटनि प्रफिटखौ मोननो हागोन आरोना बिनिखायनो बे 50-60 सुथुरनि थाखायनो नोंथांमोना उनफिननानै थायालासे थाबैनो गायनानै लागोनखौ आङो आसा खालामो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला जायफोरा नायनानै मोजां मोनबाय नोंथांमोना कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो नेक्स्ट टाइम बे फिथाइखौ बोरै जोथोन लानांगौ बोरै गब्ल' होनांगौ बेखौ भिडिअ लाबोनांगौबा लाबोनांगौ लाबोनाङाबा लाबोनाङा बेखौबो कमेन्ट खालामनो हागोन आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर